खुलुमबाय गुड मर्निं गाइस सिखारबाय सिखारग्रोन मोना भिडिअ लाबाय दिनै 2 तारिखलै बैसागनि 1 तारिख आरो संक्रान्ति बेवहाय रावखौबो जेबो बुंलायनाय गैया बास बयजोंबो मिलायनानै थांना थालायनायनि थागिदा लानानै गावबा गाव आवगायलांनाय आरो फिलिंसफोरखौ सेंग्रा सिख्लाफ्रा फोरमायलायनाय नाथाय दिनै 2 तारिख जाबाय 2 तारिखआव आं नैबे खोथाखौ बुंनो नागिरदों जे नैबे खोथाखौ हजम हाया मोनदों रायजोफ्राबो गोबां जायगायाव बैसागु बोथोरनि गामिफ्राव खाथि खाला गामिफ्राव गुबुन गुबुन लोगो दिगि फ्रेन्ड सार्कोलनि गेजेरजों गामिफ्राव हाबोबा रायलायस्लोलायदों बा आंनावबो माखासे खोथाखौ सोंदों जे बले बन्धु बा ब्रादार बा सोरबा आदा बा सोरबा आफा फिसाला लेंदों सोरबा आदै बिबथै जानायफ्रा होनदों जे नैबे नोंसोरथ' बिदिनो एखमबा बहाबा सोरजोंबा रायलायो इउटुबफ्राव भिडिअ होयो लोगोसे बहाबा एखमबा थाङो जे थारैनो 125 एमेन्डमेन्ट अफ द इन्डियान कन्स्टिटिउसन बियो बिसोर बिदि बुङाखै कन्स्टिटिउसन लिराखै बे 125आ जायोब्ला बेफोरबायदि सोंदों आरो बेखौ आं खोन्थालांसै डिटेल्सै आरो सोंबावदों बे सोंबावनायखौ दसे उनाव खिथाहरगोन आंसो होनदों बिदि कन्स्टिटिउसननि खोथाखौ बिथांमोना सोंदोंल' 125 जायोब्ला बे ओरै जामारगोन नामा बायमारगोन नामा बेवहाय आं बुंदों नोंथांमोननि फिसा फिसौफ्रा खाथियाव थानाय लेखा गोरोंफोरनाव गुगोलाव नाय 125th एमेन्डमेन्ट अफ द इन्डियान कन्स्टिटिउसना लागु जायोब्ला पेकेजफ्रा बारायगोन डाइरेक्ट फान्डिं फैगोन आर्टिकोल 280 लागु जानांगौ बे जायोब्ला बिटिसि बायनायनि खोथा बेवहाय उल्लेख खालामनाय गैया 125 एमेन्डमेन्ट अफ द कन्स्टिटिउसन जुदि लागु जायोब्लाबो ইয়াত বিটিসি ধ্বংস কৰাৰ ইয়াত কোনো লিখা নাই তেনেকুৱা ধৰণৰ ইংগিতটো যাব এই ক্ষেত্ৰত কোনো বিটিসি ধ্বংস হোৱাৰ নটিছ কৰা নাই এই 125 এমেণ্ডমেণ্ট বিলটো আজিৰ তাৰিখত ইউপিপিএল দলৰ নেতা কৰ্মীসকলে কেনেকুৱা ৰাইজসকলক মিছলিড কৰি আছে এইটো আপোনালোকে চাওক চিন্তা কৰক बे खोथाखौ आङो डाइरेक्ट खिथाना होदों दा आंथ' एसे गिदिर लिडारबो नङा एसे गिदिर इउटुबारबो नङा सामायन' सुबुं बेखायनो जा आं गुगोलाव होदों आं नलेजाव मोन्दों सोरनावबा आं सासे सानै साजेसन लादों बेखौ आं खिथाना होदों दा बे आरो बाथ्राया सैथोआ बायनायनि खुनु खोथा लिरनाय गैया बाव बिथांमोना मा खोथाजों बायदों आरो सोरबा इउपिपिएल दोलोनि लिडारफ्रा ओरै होनबावबाय बेखौ रावबो हजम हायाखै आं रायलायना मिथिगौ आइ आफा गामिनि रायजो राजा खाथि खाला ओनसोलनिफोरजों फ्रेन्ड सार्कोलनि सोरबा गार्जेनफोरजों रायलायना आं मिथिगौ जे दिनै खोथाथाय खोथा देरहाना देरहाखाया इउपिपिएल दोलोआ जुदि 10 जन 11 जन एमएलए देरहामारोबा बिटिसिआ बायमारगोन नामा दा बे खोथाखौ बुंदों सोंदों आरो बाबा देरहाबायानो थांबायानो गावबागाव लाइनजों खामानि मावगोन जे एमएलए 10 जन इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहानानै एनजिअ थायोबानो बिटिसिआ बायगोन फाथो सेरना सानखोना माखो खाथाम सिफायबानो जोबनाय ओइ हाग्रामा सार बुंनाय बादि हाग्रामा महिलारि सारा मोनसे बुंनाय बादि बियो मोनसे आयेनजों ल'जों जानाय मोनसे 6 शिड्यूल प्रोविजननि गेजेरजों जानाय मोनसे एकर्ड बियो बिटिसिआ कन्स्टिटिउशनेलि एडप्टेड बियो बिटिसि इज अलरेडि कन्स्टिटिउशनेलि एडप्टेड होनब्ला नों मारै बायनायनि खोथा बुंखो थांनाया थांगोन एमएलए देरखागोन 10 जन 25 जनबाबो बिबिसिनि खामानि दा बे बायनायनि खोथाया बहाय फैयाखै आरो जायनो मोनो बेनो गोसोनो बबेबा मोनसे एकर्डनि बबेबा मोनसे सरकारखौ सिफायलाबायनो हानाय बायहोलाबायनो हानाय बे खमथा थाया बेखौ सिम्पोल रावाव आं बुंदों आरो बेवहाय गोबां लिरनाय दङ बेफोरखौ आरो
बुंबावनांगौबा गुगोलाव हानो खथमनाय जागोन ओंखायनो सिम्पोल भाषाया बेनो थांब्लाबो एमएलए देरहानानै थांब्लाबो दिनैनि तारिखआवथ' बिसोर देरहाखाया इउपिपिएलथ' आजि तारिखआव खुनु उइनार हब নোৱাৰিব তথাপিও মই কথা কৈছোঁ তেখেতে যদি কথাতে কথা ধৰি লোৱা আপোনালোকে এমএলএ যদি দিছপুৰত ইউপিপিএল দলৰ পৰা 11জন পঠাই দিয়ে তথাপিও বিটিসি सरकारটো ধ্বংস নহ'ব স্ক্ৰেপ নহ'ব बे बिटिसिया बिटिसिनि थाखाय दा बिथांमोन बिटिसि सालायग्रा दैदेनगिरिफोरनावबो गोबां एक्सपिरियेन्स दं गोबां लिडारफोर दं बबे खोथाजों बिथांमोना बुंलाबाय मिस गाइड खालामो रायजो राजाफ्रा सांग्रां जा साननानै नाय खाथि खालानि ओनसोलनि गोरों गोराफोरनाव सोंनानै नाय नंथारैखौ एक्सेप्ट खालामनाङा थांनाय बिटिसि ओनसोलाव प्रमद बर'नि नंथारै खोथाखौ एक्सेप्ट खालामनायावनो रायजोफोरा भुगिनांदों नङा होमबा प्रमद बर' डाङरिया जिहेतु बिटिसि इलेक्शन 2020 হৈছিল এই বিটিসি ইলেকশনত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যিটো প্ৰতিশ্ৰুতি দিছিল এইটো আজিলৈকে পূৰণ কৰিব পৰা নাই তেখেতে আৰু আজিৰ তাৰিখত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ উইনাৰ নোহোৱাৰ কাৰণ এক নম্বৰ কাৰণটো হ'ল ভুৱা প্ৰচাৰ ফলছ প্ৰতিশ্ৰুতি ফলছ কমিটমেণ্ট देरहायैनि खारना बे नङा होमबा रायजो राजाफोर आरो ओइ फल्स कमिटमेन्टत आहि पेलाय एट्राक्शन आकर्षित হৈ পেলাই ৰাইজসকলে কিমান দুখু কষ্ট দুখ বেদনা দুখ কষ্ট ভুগিব লগা হৈছে এইটো আপোনালোকৰ বাদেও কোনেও ক'ব নোৱাৰে ৰাইজসকল আপোনালোকেও বাদেও কোনো ক'ব নোৱাৰে কিমান দুখ পাইছে এই কাৰণে আজিৰ তাৰিখত হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰত হাজাৰ হাজাৰ মানুহে हेल्प सहाय करिसे itu सिदा खोथा नङा होमबा बेनो रायजो राजाफोर मा सानो कमेन्ट्स जरुर फोरमाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं